यारों जी भर के झील पर लगता है आजकल दौर अपना आएगा। यारों जो खुद पे हो यकीन तो जिंदगी हंसी तुझे कल बुलाएगा। है जुनून सा जीने में, है जुनून सा सीने में। How can I love you more? How can I love you more? रुकना न राहों में रोके अगर कल तुझे परछाइयाँ, संग तेरे मैं भी हूँ, तन्हा नहीं है तेरी तन्हाइयाँ। न जो संग हो तेरे रंग हो, राह से तेरी चुन लूँ मैं ख्वाब। हर लम्हा यूं गुज़रे कि गहराता जाए प्यार। Hey guys, welcome back to my another video. Nonton safa ko brand ni sigara video ko berne thabai. So ang dinai ni dayo ang Chapaguri dong arena sase binanaw ni room hai. Oमफ्रायो mid disco nai bitanko logo homde. Every egende mana lajdong biyo dayo. Tamo nujana. दा देखायनो र' आं दायो नै ओंख्रि संगासिनो दङ बहलजों नाजों। आं बेखौ नोंथांमोननो देखायोना आरोना। ना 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 आरे आरे दिदि माजों बोखारबावनांगौ जाखांलाय। देखो मेरा सब्जी बहलजों नाजों आं संबाय। बेखौ हानो बावलायबाय आं नै। ससे थाबाय गथाथानो। Finally ओंख्रिया मोनबाय। माने आं चापागुरियाव मानो फैदों होनबा आंना दाख्लैहाय माने अर्गानिकआव माने लंपेन्ट अर्डार खालामनानै दंमोन नालाय, ओमफ्राय बेखौ आङो लांनो फैदों आरोना। ओमफ्राय सासे आनैमोननि न'आवहाय दङयो, बे आनैया लाखिनानै दोनदों आरोना। ओमफ्राय आंनि माबाखौ लंपेन्टखौ ओमफ्राय आरो नैबे बिनानावनि माबायावहाय आंनि मबाइल फुराना गोजाम दङ आरोना। ओमफ्राय मा होनो मबाइला दाख्लै आंना सफ्टवेयर माबा होनांगौमोन नालाय, ओमफ्रायो फुराना मबाइला, ओमफ्राय बेखायनो आङो माबानाव दं, बेखायनो आङो बेखौ लांनो फैदों आरो बे मबाइलखौ। बे बिनानावनियाव दंफैयो, बियो लायनानै दोनफैदों माबानिफ्राय मबाइल फोसाबग्रानिफ्राय। ओमफ्राय आं दा बिनानावखौ सिरि सिरि नोंथांमोननो देखायखोमागोन, मानो होनबा बियो लाजियो आरोना, केमेरायाव फैनो लाजिदों। बेखायनो आं नोंथांमोननो आं सिरि सिरि दा देखायनो सेस्था खालामगोन आरोना। बे जायगाखौ माने दगरपारा होनो आरोना। सोरबा जुदि आंनि मा चेनेलाव दगरपारानि नोंथांमोना नायदोंबा, आङो नैबे दगरपारायाव दङ आरोना सासे
बे माबा बिनानावनि रुमावहाय माने बिनानावनि रुम माने बियो जोंनि बे बिनानावनि रिलेटिभ्सनि न' आरोना बियो ओमफ्राय बेयो बे बिनानावा थाथ'फैदों आरो बियो एक्सुवेलि बे न'नि मालिकआ माने इउपिआवसो थायो आरोना बेखायनो बे बिनानावा माने बे न'आव थाथ'फैदों आरोना न' नेनाय बायदि ओमफ्राय दायो आङो बे बिनानावखौ नोंथांमोननो देखायखुमायनोसै स' नायदो नोंथांमोना लोगोफोर बेनो बिनानावा दायो आं दसे मेथाइ खोनासंनोसै दसे रेस्ट लानोसै जा गरम दासो गरम मोनगाबाय एसे फ्रेस जानानै